बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन हाबानि भिडिअसो जागोन दे बे गोलोम बोथोराव बे गरम बोथोराव थारमाने हाबा आरो दे लोगोफोर ओमफ्राय आरो बे गरम बोथोरनि हाबाया माबायदि जायो नोंथांमोना एसे नायलांदो बेयाव हाबाजों लोगोसे ओमफ्राय आरो संनाय खावनाय मावनाय दांनाय मानसिफ्रा मा अबस्था जायो नायदो आरो ना लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे आरो बे हाबाया सोरनि जागोन आङो बेखौबो नोंथांमोननो डिटेल्सै खिन्थालांगोन नाथाय आङो मा होनना बुङो रेजिस्टारखौ आङो देखायनो हानाय नंला लोगोफोरा माने आङो खामानि मावनायाव मुखुब जानानै दङ बेनिखायनो बेयाव आङो माखासे नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो जोंहा हाबा दाननाय जिथुनिखि बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिफुंजोबनो हाजोबनाय नङा दे लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना हाबा थिलि सिङाव हाबलांसै दे लोगोफोर दायो नैबे दिनै हाबाया सोरनि आङो एसे दिन्थिनोसै नोंथांमोना नैबेखौ फरायनानै लादो आरोना दासिमबो रेडि जादोंना जायाखै मिथिथ'ला दा हाबाथिलिया नैबेनो बेनिफ्राय एसे माबायदि प्रिपेयार जादों रेडि जादों आं बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिनो नाजागोन खैना गोदानखौ जोंहा नुथ'नाय नङा दायो दा दसे उनाव दिन्थिनो नाजागोन आं लोगोफोर আপোনালোক সকলোলৈ প্ৰেমত মই তৰফৰ পৰা সকলোকে কিছু মচিৰ নামত মই চালাম মই জনাইছোঁ আৰু আজ নয়া होने वाले आपको भी मेरा तरफ से किसी मसी का नाम से मैं प्रणाम करता हूँ फाइनालि दायो जोंहा खैना गोदानखौ गिर्जायाव लांनाय जासिगोन रेजिस्टार होनो थाखाय आरो दरा गोदाना बेयाव गैया दै लोगोफोर दरा गोदाना लामा ससेनिफ्राय दरा गोदानखौ लांनाय जागोन आरो आङो रेजिस्टारनि हाबाफारिखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिनो हानाय नंला बिनिनो आङो माखासे जि हाबाफारि बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिनो नाजागोन लोगोफोर Hoino apa isar proposition lagi nam Gorom jatuh, Prabu apa bitang ni bebetar jadi mulai Prabu apa di bibina, Prabu apa baknai jatuh di seni mulai dia. Tidak perlu kami berpang harus dilakukan.
गोदानखौ गिर्जायाव लांसिनो रेस्टार होनो थाखाय खैना गोदाना नै बिथाङानो दे नामा मा नाम मोनथाय आंबो मिथिला खाथियाव दिन्थि मा नाम सिमरान माने हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ थारमाने गिर्जायाव रेस्टार होनो थाखाय लांबाय नै थांबाय दा रिक्साजों लांबाय माने गोजान जायोना गोबां गोजान जायो माने गिर्जाया बेनिखायनो उपाय गैया रिक्साजों लांनो गोनां जाबाय आरो थाबायना थांनोबो हाया गरमाव ना हेल' आं ओइ हाबा दङ थारमाने बेयाव दङ र' ओइ आगो दङ मेन पार्टि हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना जोंहा सफैबाय माने साउथनिफ्राय बिथांमोनखौ रेजिस्टार होनानै लाना फैबाय माने गरम बोथोरनि हाबा लोगोफोर नायदो नै जोंहा बे हाबाया जाहैबाय नेपालि हाबा दै माने जोंनि ब्याप्टिस नेमाव थारमाने हाबा जादों आरो ना हौवासानि मुङा जाबाय धिराज लामा
हाबा लोगोफोर नायदो नै गासिनो नै दिनै बोरमा बेदर बेनिफ्राय आरो दाउ बेदर अमाया संगासिनो बिथिं नै दाउ गोदाग्रा बोरमा गोदाग्राफ्रा नै बिसोरनो बिराद मोजांखा बिथांमोना नुबाय दा लोगोफोर लुबैनाङा दे खिन्थु पुडिं मेनेजार बिसोर सानैया मेनेजार थारमाने बिसोरनि खामानियाव सोलिजोबो आरो गासिबो मिथिबायना लोगोफोर दा बेदरा बेसेबां गिदिर जादों बेसेबां मा सिस्टेमाव गोदानांगौ बिथांमोननि डिरेक्सनजों जाजोबो आरो दे लोगोफोर हाबायाव खामानि मावना माबायदि नांदों बैनाय बिराद मोजां नांदों मोजां नांदों सोरखौबाफोर माबाफोर बुंहरगोन नामा बे भिडिअनि गेजेरजों गरम बोथोराव हाबा जाग्राफोरखौ दा लाखा गरम बोथोराव नंगौ मा जाहोनाव लानाङा गरम बोथोराव मा जाहोनाव हिनजाव लानाङा हाबा खालामनाङा आदसा थिग दङ नों मा संदों बैनाय आं नै पनिर बिलाहि मटर पनिर डिपार्टमेन्ट बियो आइटेमाथ' गोबां दङ जोंहा नै बिथिं थाबाय अमा बेदर नै बे जाहैबाय अमा जोंहा अमा संग्राखौबो एसे देखायनांगोन दे नै दिनै नै थारमाने बिथाङा भिडिअआव नुजानो लाजियो नै बिथिं जालायबाय जोंहा ओंखाम डिपार्टमेन्ट नै दिनै साल्थे सानैया होगासिनो ओंखाम संनाया गरमाव सानना नायदो लोगोफोर जुलाइ मासनि 31 तारिख दै दिनै लोगोफोर गरमाव ओंखाम संनायनि खामानिया माबायदि नोंथांमोना एसे मिथिखागोन नोंथांमोनाबो आं बुंबाय थालासै बेखौ दे नैबे बिथाङा सबजि लरहा थाइनै दांना होबाय बरिया गोथावखानै नायदो नै गरम बोथोरनि खाना माने मा बुंबावगोन ओंख्रि मावग्राफ्रा नै मेंनानै बेसेराफोर गरमाव ओरैबायदि जाबाय हासुदैयानो ओंखारलानो हासुनो ओंखारला गोलोमदैल'सो गखायोसै आरो ना माने दै लोंबाय थादों उफाय गैया माने मा होनना बुङो बोरैबाबा गरम बोथोराव हाबा जानाया फारसेथिं लाब ओमफ्राय आरो फारसेथिं बिराद खस्थ' आरोना मानो होनना बुङोब्ला गरम बोथोराव हाबा जायोब्ला गरमजों आरो बायसान्सआव अखा फैयोब्ला थारमाने मानसि खम जायो आरो बेयाव खरसा एसे खम जागोन लोगोफोर बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय खस्थ'आ जाहैबाय मावग्रा दांग्राजों लोगोसे न'खर आरो गामिनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनो आरो जायफ्रा हाबायाव लिंजागोन बिथांमोनाबो ओरैबायदि खस्थ' मोनगोन आरो ना लिंजाग्राफोराबो बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर हाबा खालामनो गोसोब्ला सानदोंब्ला नोंथांमोना बोथोर आरो दिनखौ नायनानै हाबा खालामदो लोगोफोर नै अमा बेदर बरिया गोथाव आइटेमा जाहैबाय जोंनिया मा होनना बुङो अमा थाबाय दाउ थाबाय बेनिफ्राय आरो बिथिं बोरमा पनिर सबजि दालि बेसेबांखिनियानो आरो दै लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था